सुरमानी जो तो सुरमाओ जे सुरमा जे 46 सुरमाओ जे बरफ पाब्लिक रक खबजागो ओ बरफ आपनि जवाब बिनाय गाहाम जवाब बिनाय आं आपनो सानाम जों पाइथो को कसाराम जों सिनि तिप्रा सारक तागो फांचा फायगो सिनि तिप्रा सानि ओ जे मुथांगानि छबावो बुनि बसंनि बरफ से लामा सय थागा हाइपनो तिप्रा सारक तागो थांजायाखो आं आपनो कसाराम जों हाइदि जों के आमते हेंलालिया जों पाल बक्सा के थांजाखाय सिनि तिप्रा सानि कैसा लामा सामना वैसनो सिनि तिप्रा सानि ओ फाइतोसे बुनि बसंसि चुना लामा सय फुनुका गाबोन बिसिंगो जों सुरना दका तो तागो जों आमते हेगे और परनि ओइ हाइदि जों गाबोन थांजागांनानै मनि जवाब सारा तिप्रानि जत्तो जनगण निनाय 46 सुरमानि जत्तो बरफ जवाब बिनाय जवाब सुंग्रिनाय नरिनाय किन्तु नेलाफे तंब्ला बरफ सुरु खागिया जों समाप्त खालायनाय हायसे आसरा सानाम दाबोक्सो जरातै अबहाय बदलनि फाइसिंथि बुथार जागा बा साबो बुथार जागा अब नरक सिराय दाङाना बाहाय सिराय ता सायमान दङ अब ताबुक जे बिजेपि रक बुथार अब क्लियर सायमान दङ तामनि बागै बनो बाहाय टार्गेट रि बुथार जागा ना तामन बनो बुथार जामा कारण के मनो जे सिनि तिब्रासानि फाइतो बखायसा बुनि बसनगै सुनो लगि फाइगा सुनो याग याग मानि फाइगा आबनो नासले जगै आबनो हमजे गै नि बनो अब बुथारगा किन्तु बेलेगे चाया बेलेगे सेलेक्ट माने आमदे हाय सामने चित्र रखला क्या आपनी जवाब किन्तु बरफ माननाय